माखासे गेदेरफोरथ' बोरायलांबाय आरो बै समनि जोंनि गेदेरनि आरो गेदेरसिना बोराय खुलुमबाय लोगोफोर आरो माखासे आंनि सेंग्रा सिख्लाफोर आरो माखासे आंनि माखासे आदै मादैमोन माखासे आरो एसांनाखि आंनि आदा बाजैमोन आं दा बेखौनो बुंनो सानो मैयानि समाव आङो हरनि 10:30 बाजि हरनि PM टाइमाव आङो 8K मोननो हाबाय आरो आंनि गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। बेबादिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन आरो आंनि चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोसावनो गोनां आंनि बे सोरां लामायानो जादों आंनि मोनसे जायखिनि आंनाव नलेज दं बेजों आं इडुकेसन टाइपै नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लाना फैयो आरो जायफोरा गोरोन्थि मावो आं बेखौ थबनो बोखांनानै हमखांनानै माखासे बिबुंथि होयो आरो बिबुंथि होनायनि गेजेरजों नोंथांमोना एसे बुजिनो हागोन आरो एसेबाबो गोसोखौ सुद्रायगोन आरो आंनि बुंनायजों गावनि लाइफखौ एसेबाबो गावखौ सानखांनानै मोजां जानो हागोन। बेफोरबादि माखासे गाज्रि टपिक आरो माखासे बैफोरबादि हारिखौ लानानै माखासे हारियाव मा मावनांगौ मा मावनाङा बेफोरबादि माखासे मिस्टेक मावलांनायफोरखौ आं माखासे बोखांनानै नोंथांमोननो मोजाङाव फोरमायो आरो माखासे नोंथांमोननि गेजेराव आं जुदि आंनि इउटुब चेनेला नोंथांमोननि अननायनि गेजेरजों दा आं गेजेराव बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना जायफोरा आंखौ नायबाय थादों हाजासे शेयार खालाम फेसबुक इन्सटाग्राम वाट्सएप एसां हायो शेयार खालाम नोंथांमोननि गेजेराव एसांनो माने भिउसफोर मोनो आंनि गोसोआ गोग्गानाय मोनो आरो गोजोननाय मोनो आरो नोंथांमोना माबायदि भिडिअखौ मोजां मोनो नोंथांमोना कमेन्टबो खालामनांगौ आरो नोंथांमोना जि कमेन्ट होनायनि गेजेरजों बेफोरबादि भिडिअ खालाम होननानै बुङोब्ला आं खालामनो हागोन आरो खिन्थु आंना इडुकेसन टाइप जागोन आरो नोंथांमोननि गेजेराव आं माखासे मोजां कन्टेन्टबो लाना फैगोन नोंथांमोना एसे राहा मोननो हानाय माखासे मोजांनि थाखायबो आङो गावनि लाइफखौ रैखा खालामनो हानाय बायदिबो आरो माबे लाइफजों नोंथाङा सोलिना जालांनो हागोन हाया बेफोरनि माखासे आं मोननायफोरखौ माखासे आंनि आइडियाफोरजों नोंथांमोना लाना फैगोन नाथाय नोंथांमोना आंनि भिडिअ माखासे थाबनो जेसां हायो सासे मोनसे हिन्दी फिल्म दं नङा होमबा नोंथांमोन जय हो होननाय मोनसे सलमाखानि थिग बेबायदियैनो जायफ्रा आरो जाय आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव माखासे आदै मादै बाजैमोन जायफोर मबाइल नायबाय थादों नोंथांमोना सेरनो रोंखायो बे सेरनाया जेबो खस्थ'नि खोथा नङा नोंथांमोननि अननायजोंनो आंनि गोसोआ गोजोननाय मोनो दा बेखौनो लुगैयो आरो जुदि सासे मानसिया साथाम मानसिनो जुदि शेयार खालामना होयोबा आरो बैसोर साथाम मानसिनो शेयार खालामना होयोबा होमबा बेसेबां खौसे जागोन आरो जों गासै बर'आ मोनसे फेमिलि बायदियै जों खौसे थायोब्ला बिनि बैनि गासैबो मदद थाफालायोबा जों गासैबो जुक्ति थायोब्लासो जोङो दानि जों जेनेबा सानना ला जोंनि माखासे गेदेरफोरथ' बोरायलांबाय आरो बै समनि जोंनि गेदेरनि आरो गेदेरसिना बोरायनानै बोराय बुरै जाबाय दा नैबे जुगा जों देरबोनायनि आरो हारि आरो बर' समाजखौ सालायनायनि मोनसे गावबागाव माने मोनसे जायफोरा संसारनि गेजेराव आरो हारिनि गेजेराव प्रब्लेमखौ नुबाय थादोंब्ला नोंथांमोननि गेजेरावबो जाखिनि नलेज दं नोंथांमोनाव हारिनि थाखाय मोजांखौनो मावनो नाजा जोंनि आखायावनो जालांगोन आरो जोंनि उननि माखासेफ्राबो बे बर' हारिखौ सालायलांनो थाखाय बैसोर फंबायमोननि आखायावनो जालांगोन बेनिखायनो जोंफोरनि भिडिअखौ नायनानै माखासे नोंथांमोना एसेब्लाबो गियान लानानै आरो नोंथांमोनाबो इउटुबनि दारै जे बर' समाजखौ सालायलांनो हागोन बे नङा बयहाबो गावबागाव टेलेन्ट थायो नङा होमबा गावबागाव टेलेन्ट बायदियै दिनै नोंथांनि गामियाव माबायदि अबस्था दं नोंथाङा माबायदि गामिखौ डेभेलप खालामनो नोंथाङा सासे गामिनि एसे गेदेर गोलाव दिनै नोंथांनाव मोनसे हारि आरो समाजखौ नों मोजां खालामलांनो थाखाय दिनै गामियाव जायफोर गिदिर बेफोरनाव दोनजानाय बेफोरबायदि बिथां आरो सारमोना थाबनो माने गामि आरो जायगाफोरखौ आरो थासारिखौ मोजां खालामनो नाजा आं जाखिनि बुंबाय नोंथांमोननि गेजेराव आरो नोंथांमोनाबो मिथिखागौ आरो नोंथांमोननि गेजेराव होनबाबो आं बुंनाय जाबाय आरो बेखौनो आं जोबोद गोजोननाय मोनदों आं दिनै 8K मोनबाय आरो थाबनो नोंथांमोननि अननायजों थाबनो फोजोबना होगोन आरो नोंथांमोननि गेजेराव बिदिनो मोजां भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामबाय थायोबा गोजोन्थों जय बर' हारिनि